Hai guys. Hai Hen. Hai Hen đây. Xin. Hai. जोङो हाथायाव थांनो नागिरदों बाजाराव थांनो नागिरदों नोंनि इउटुबा साबसक्राइबारानो गैया आंलायनो इउटुबाव साबसक्राइबार गैयानो नों गैखाया गैनायालाय दासो गोदान नालाय दाखालिसो खुलिदों अन्नानै साबसक्राइब खालामना हो लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम मादि नुदों भिडिअ बोरै जादों बे मानसिया बिदिनो गा बिराद दुगा थांबाय थादों दा गारि माबादों गारि मोनथ'वाखै थाबायदों आरोना जों थाबायलांबाय थादों स' भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना टाउनाव जा सकायाव मोनफैबाय जों सकायाव अट' नेदों लांदां फोथांसो दखानानो गैया गंसेबो दुकान खुलियाखै ओइ अमा सावनाय नायनो नागिरदों अमा सावनाय अमा सावनाय देखायगोन आरो जोंनाव अमा सावनाय दा गारि मोनाखै नालाय अमा सावनायखौनो देखायनोसै नोंथांमोननो नायलांबाय थादो सर नोंथांमोना अमा सावदों नै अमा दस हाजारनि थाखाय सानदों जा गोथावखा बर'फ्राथ' अमा बेदर जाखायो मिथिखायो मोनफैबाय स्टेट बैंक अफ इन्डिया उदालगुरि स्टेट बैंक अफ इन्डिया मोनफैबाय दा एटिएमआव थांनो नागिरदों एटिएमआव स' बेनि उनाव बयलाराव थांगोन बयलार नायहैगोन फैसाबो हग्रोनो नागिरदों आरो ना उदालगुरि रेलवे स्टेसन बारबोबाय हाथायाव थांनो नागिरदों हाथायाव बे लामाथिं फिल्टार हाबाखै जोङो जा समायना बिबार होबाय गोलैबाय नै स्कुटिजों गोलैबाय ओइ बिबारखौ नुदोंना जा समायना उदालगुरियाव बे दंफांफोरखौथ' दानजोबनांसिगोन दायो जा मोजां नुथारदों दसे रेस्ट लाबाय बेयाव मादै बियो बियो आमाय जायो बेयो फंबाय बेयो बिब' दुकानाव माबा लाबाय नालाय आपेल जानो लुगैलायदोंलै गोथाव दाम 200 200 টাকা एक्सट्रा लाखायो फुजानिसो